बिथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर माथा जि बायदोंबाबो ओंखाम जाखांनानै गय जाबाय आरोना ओमफ्राय जि खाथियावनो जादों ना रुमाबो खाथियावनो बासफोरखौबो खाथियावनो दोनजोबदों आरोना ओमफ्राय जोंहाथ' हराव जिरायना बिराद नायनो लुबैयो नायनो मोना ना ओमफ्राय दिनै सानाव फैनानै खाथिखाय ओंखारबोदों आरोना जों दसे रुमाबो खाथि ओमफ्राय टिमनि बासखौ बेयावनो दोनखादों ओमफ्राय बै न' नुनाया खामानि मावग्रा गथ'फोर थादों आरो ओमफ्राय जोंना आरो बे स्कुलखौ जाय खुलिदों सालायो बिसिनावनो थादों आरोना जोङो खुस्राबारि बाक्सा खुस्राबारियाव दं जों दा सेकेन्ड नाइट दिनै पेन्डेला दाहाय स्र' बानायफिनसै खोमा ओइथ' गेलारिया जना नायनि चलो सेयारा माने जोंनि फारसेनिफ्राय सेयार होनाया 1000 होयोमोन आरोना 100 बायला जोब्बाय लांनायावनो ओमफ्राय 900 जायो बाखि कमिटिनि आरो 300 देरो ओमफ्राय गेलारियाव 250 बा 300 हिसाब थायो आरोना टटेल 1500 1700 बिदि मानसि जायो आरो ओमफ्राय अभार जाबाथाय माने बोखारना होनांगौ जायो आरोना 2000 गाहाम मानसि जायो बिदि बुहुत जादों माने जों बुहुतटा पेन्डेल गाबबाय बिराद मानसि जाबोदों आरोना मोननैल' एसे खम जादों गरेस्वर ओमफ्राय बिनि सिगाङाव मोनसे दंमोनलै मा मोनलाय आगै बै मानसि जायिया जुमाय फेनानै नायग्राया काजलगाव काजलगावनि माबा मोनसे गामिमोन आं दुलिगाव बेयाव जोंबो गोसो जायो गेलारियाव बांसिन सेंग्रा सिख्लाफोरसो जायो ओमफ्राय जि जानला मोनला होना होख्रावबाय थायो आरोना आंबो बिदि जिरायनानै नायनो लुगैयोलै जायाखै जायाखै काट काट होनो होथारनांगौ आइ लाभ इउ होनलायलायो जायाखै लागाव होनांगौ होननाय जायो आरो ओंखायनो हिट जायो थारमाने बेयाव आं बेफोराव जिरायनानै नैखियाव जिरायगोन आंबो बिदि जिरायना नायनो लुगैदोंमोन आं थियेटारखौ लोगोफोर आङो जेनेबा गावनो फिल्म बानायो फिल्मखौनो मोनथाम मोनब्रैसो आगोल नायदोंमोन खोमा ओमफ्राय फुजा मेला थांनो मोनखाया थिनहरखायामोन बाबाया ओमफ्राय दा गावनो फिल्म बानायग्रा जाबाय थियेटारखौबो सार आं मन्जु खनसे नायफेरदों बारलामाखौ खननैल' नायफेरदों ओमफ्राय एसामिसखौ हेंगुलखौ मोनसे नायदों खनसेबो नायाखै ओमफ्य बेनोल' दा आं सानोमोन आरो थियेटार नायबा आयै जोंखौबो बिदि टिकेट दाना नायनाय होनबा एक्ट्रेस जानो मोनो फाइनालि इसोरनियाव जोंखौ दा एटलिस्ट बेखिनि जायगासिम दं आरोना फिसाबाबो फिसा एक्ट्रेसबाबो देखायलाय दुखु जाबा लानो रोंनांगौमोन नोङो आं दै खामबाय थानायावनो खनसे देखायलाय खनसेल' देलाय दुखु जाबा माबायदि खालामो नायग्राफोरा देलाय जागोन रे ओमफ्राय हेपि जाबालाय रमान्टिक जाबालाय ओमफ्राय रागा जोंबालाय माने नांलायनाय खमलायनाय जाबा बिदि आं ओंखारबा मायदि होख्रावलायाखै आं ओंखारबा हाफपेन्ट खान्दा आगालायना ओंखारबा मर्निं लोगोफोर मैया सेकेन्ड नाइटआबो दाख्लै फार्स्ट नाइटआबो मोजां जोब्बाय बाक्सा खुस्राबारियावहाय ओमफ्राय दिनै लास्ट नाइट बरिं मोनदों आं दुगैनानै माबानानै गेलारियाव हारसिं जिरायना थाफैदों आरोना ओमफ्राय दाहाय दसे थानानै जोङो सासे आदा एखेलगे फिल्माव जों खामानि मावनाय आरो आदा ओमफ्राय बिनि हाबायावबो लिंदोंमोन थांनो मोनाखै बाजिखौबो नुवाखै दिनै नुगोन बिसोरनाव जोंखौ ओंखाम जानो जुरि खोदा इनभाइट खालामदों आरोना दाहाय थांगोन जोङो ओमफ्राय दिनै लास्ट नाइट जोबनायनि उनाव गाबोन थांगोन जोङो 12, 13, 14 डिसेम्बरनि थाखाय टिपकाय खिन्थु गामिखौ मोजां मिथिथ'वा थांबासो मिथिसिगोन पानिलाव ना लकेल दाउ ना बानलु खाव आखाइ बौदों बेसोरा आंनि बेगाव दांनानै नालाय ओमफ्राय सामसजों जाबाय प्लेट दंमोन आरो उनाव ओंखाम जानो फैदों आमलक जायगा जाखांबाय सि साइज नुगोन नै न'आव ओंखारबा आदा थादो बेनिफ्राय लोगोफोर दिनै लास्ट नाइट आरोना जों रेडि जालायबाय मेनका प्रेमि रन्जु साबि खाथियाव फै नै साबा आरो सानैया आगै जुरिनदो माबादो मनिलान्दो जाथ'वाखै आरोना दिनै सुदिम सना आगै फैगोन आरोना लास्ट नाइटआव बेखौ इनभाइट खालामदों दा लोगो मोनसिगोन थांसै आरो जों दा साव खालामनो ना हर साइड
सजाथारनोसै अर सायग्रोदों दिनै लास्ट नाइटआ मोजां जोब्बाय लोगोफोर गाबोन थांगोन जों फुङावनो 5टायाव टिपबाय थांसै आरोना हिजाबनि सिगांनि चार्ज होदों आं पुरा दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर सुदेम सना आगे फैदोंमोन दिनै बारा मोजांखौनो माथोनाय जायासै दसेल' माथो मोनबाय जोंनाबो समाव बेस्थ' थायोना